खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। तामिलनाडु पुलिसा साब्रै साइबार क्रिमिनेलखौ खादों। हानजायारि जिनाहारि खालामनायाव सासे हिनजावसाया 5 दाननि प्रेगनेन्ट जादों। रां घुस जानायनि दायाव सासे पुलिस अफिसारखौ सासपेन्ड खालामदों। लामा जाब्रबथायाव सासे सुबुङा गोब्राब जोखोम जादों। दिल्लीनि सासे सुबुङा गोमोथावै गुवाहाटीनि गंसे हटेलनि रुमाव थैनानै थादों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों तामिलनाडु पुलिसनि साइबार क्राइम ब्रान्चआ गुवाहाटीआव बृहस्पतिबारखालि साब्रै साइबार क्रिमिनेलखौ हमनो हायो आरो दासान्दि दायनिगिरिफोरखौ पल्टन बाजार पुलिस थानायाव लाबोना दोनफैथ'नाय जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला दायनिगिरिफोरा डिजिटेल एरेस्ट स्केमजों सोमोन्दो थानायजों लोगोसेनो सासे सुबुंनिफ्राय गासै 3.2 कौटि रां खावदोंमोन। पुलिसआ खानाय दायनिगिरिफोरनि गेजेराव सासेया गुवाहाटीनि, सानैया सनितपुरनि आरो सासेया श्रीभूमिनि होननानै सिनायथि होनाय जादों। लोगोसेनो बिसोरनि सिनायथिखौ ध्रुबज्योति माजुमदार 24 बोसोर, स्वराज प्रधान 22 बोसोर, प्रशान्त गिरि 20 बोसोर आरो प्रान्जल हाजरिका 28 बोसोर होननानै मिथिनो मोननाय जादों। तिनिसुकिया जिल्लानि डुमडुमा ओनसोलाव मुगैथाव जिनाहारि जाथाय, जेराव सासे 14 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि जिनाहारि खालामनायनि जाहोनाव उन्दै हिनजावसानियाव 23 हाप्ता आरो सान 4 गोबावनि गेजेरावनो गथ' थादों होननानैबो सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। हिनजावसाखौ बुरखायना गुबुन दाबसे जायगायाव लांखारनानै जिनाहारि खालामनाय जादोंमोन। बबेखानि बे दुखुनांथाव जाथायनि उनाव डुमडुमा पुलिस थानायाव लांसुनियाफोरनि बेरेखायै एफआइआर होनायनि उनाव सा 7 दायनिगिरिफोरखौ खानो मोनो। थांनाय माखासे दाननि गेजेराव डुमडुमा ओनसोलाव बेबादि मुगैथाव जाथाया जाफ्लेबाय थानायनि जाहोनाव डुमडुमा ओनसोलनि आइजो आफादनि बिबि बराया गोथौ दुखु मोननाय फोरमायनायखौबो नुनो मोननाय जादों। बे जाथायनि बेरेखायै पुलिसआ खानाय दायनिगिरिफोरखौ पलातान्ति, आदित्य जादव, बिकास साहानि, कृष्ण प्रसाद, साहिल प्रसाद, बिकास तासा आरो तुक्लु लुम्बु होननानै सिनायथिनाय जादों। बबेखानि बे जाथायनि सायाव एसपिआ हिनजावसाखौ बिजिरसालियाव लांनानै आयेननि गेजेरजों बिजिरनानै होगोन होननानैबो फोरमायथिनानै होदों। धुबरी जिल्लानि आटानि आउटपस्टनि सासे अफिसार इनचार्जखौ रां घुस लानायनि उनाव सासपेन्ड खालामनाय जायो। सासपेन्ड जानाय पुलिसखौ धनन्जय राभा होननानै सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि जायगानि थागिरिफोरजों गोख्रोङै सावरायलायनायनि उनावनो धनन्जय राभाखौ सासपेन्ड खालामनाय जादोंमोन। समाजारि बिजोंनि गेजेरजों पुलिस मावफारियानि रां घुस जानाय भिडिअखौ भाइरेल खालामना होदोंमोन। बेनि अनगायैबो जायगानि थागिबि आरो आफादफोरा धनन्जय राभानि सायाव गावनि मुलाम्फानि थाखाय घुस जानायखौ जिंगासिखांनाय फोरमायदों। दासान्दि धनन्जय राभानि बेरेखायै आयेननि गेजेरजों नायबिजिरनो गोख्रों राहा लानायबो जायो। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि साखाथियाव शुक्रबार फुंनि समाव हरखाबै लामा जाब्रबथायजों सासे सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे जाब्रबथाया फुंनि 2:45 रिंगासो समाव नलबारिनिफ्राय थांबाय थानाय समाव सामलायनो हास्लाबैनि जाहोनाव बेलथायदोंमोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। जायगानिनो नुनाय सुबुंफोरा लामा जाब्रबथायाव गारिया गोब्राबै बेलथायनायनि जाहोनाव गोबाङैनो खहा जादोंमोन होननानैबो फोरमायथिदों। जालुकबारि आउटपस्टनि मावफारियाफोरा गोख्रैनो जाथायसालियाव नुजाथिहैनानै जोखोम जानाय सुबुंखौ रैखा खालामहैनानै साखाथिनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। दिल्लीनि सासे सुबुङा गोमोथावै गुवाहाटीनि गंसे हटेल रुमाव थैनानै थादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला गुवाहाटीनि पल्टन बाजार ओनसोलाव मोनसे हटेलनि खथायाव दिल्लीनि सासे सुबुंनि गोथै सह'खौ बोखांनो हादों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला गोथै सह'खौ पल्टन बाजाराव हटेल एम्बासाडरनि रुम नं 122 नि सिङाव मोननाय जादों होननानैबो मिथिहोदों, जायखौ दिल्लीनि थागिरि अनिल कुमार होननानै सिनायथि होदों। खौरां मोननाय बादिब्ला अनिल कुमारा 26 नबेम्बरनि मोनायाव हटेलाव चेक इन खालामदोंमोन आरो थांनाय 4 बोसोरनिफ्रायनो गुवाहाटी दावबायनाय समाव खामानिजों सोमोन्दो गोनांफोरनि थाखाय हटेलाव थागासिनो दंमोन।
बे जाथायनि उनाव पल्टन बाजार पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै गोथै सहखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय जिएमसीएचआव दैथायहरनाय जायो। बे जाथायनि बागै नायबिजिरनायाबो सोलिगासिनो दं होननानैबो मिथिहोबावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।